गिबियावनो एसएम चेनेलनिसिम भेरगाव डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशन आरो भेरगाव भलिबल कोचिं सेन्टारनि जानानै नोंथांमोननिसिम अननाय आरो साबायखरखौ बावहरग्रोबाय। जों दिनै सानसेनि हाबाफारिजों रुंसारि काजल दासनि मुङाव नैबे भलिबल बादायनायखौ होनाय जादों। बिथाङा सासे आसामाव मुंदांखा कोच हिसाबै भलिबल अर्गेनाइजार, नट अनलि भलिबल गुबुन इभेन्टआवबो बिथाङा जथेस्थ' अरिहना दङ। बिथाङा जोंनि आसामाव हकि भलिबल स्पेसियेलि बे मोननैखौ लानानै जथेस्थ' आसामाव गथ'फोर प्रडाक्सन खालामनायाव बिथांनि बिहोमा दं आरो बिथांनि थाखायनो जों दिनै बिथांनि मुंखौ जाहाथे अरायथा लाखिनो हायो। जों भेरगाव डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशन आरो भेरगाव भलिबल कोचिं सेन्टार लोगो नांनानै आरो एक्स प्लेयार सानैसो दं, बिथांमोन गासिबो जोंखौ हेफाजाब मदद होदों। आरो भेरगाव हालामनि सानैसो माने दैदेनगिरि बिथांमोनाबो जोंखौ हेफाजाब होबाय। लकेल जोंनि ओनसोलनि जोंनि जिल्लानिनो सासे स्पर्ट्स अर्गेनाइजार, बिथाङा प्लेयारबोमोन, काजल दास। बिथांनि मुङाव दिनै भेरगाव जिल्ला स्पर्ट्स एसोसिएशननि माने बानजायनायाव बेहाय जोंनि जिल्लानि जायफोरा जोंजों मेगनाव गोनां टीम बिथांमोनखौ लेंहरनानै बेहाय बादायहोनायनि बेबस्था खालामदों आरो थारैनो गोजोनथाव बाथ्रा। जोंनि ओनसोलनिफ्रायबो जथेस्थ' बे इभेन्टआव अन्तत भलिबल बे इभेन्टआव जथेस्थ'खिनि मोजां प्लेयार सृष्टि जादों आरो बिथांमोना आसामनि गुबुन जायगाफ्रावबो गेलेनानै नाम खामायनानै फैदों। दा बिथांमोनखौनो जोङो स्र'है खेबसे जोंनि ओनसोलजों ओनसोल जाहाथे कम्पिटिसन खालामहोनानै एसे आरो बिथांमोनखौ उत्साहित खालामनो हायो, बिथांमोनखौ गोसो गुदुं खालामहोनो हायो। बे उद्देश्यजों जोङो काजल दास बिथांखौबो गोसोखांनानै बिथांनि मेम'रियाव जोङो बे गेमखौ होदों। थारैनो बेयो गोजोनथाव बाथ्रा आरो बे खेला फाथिनाय जायफोरा दैदेनगिरि बिथांमोनखौ आं साबायखर होयो आरो बे गेमखौ हयथ' उननि बोथोरफ्रावबो जों लांबाय थानो निस्सय नाजालांगोन। जेसेखिनि हायो जोङो सहाय खालामनो नाजागोन। बेखिनियानो गुबैयै खेला जाफुगासिनो दङ। दा सेमि फाइनाल मोननै गेम जागोन आरो बिनि उनावनो फाइनाल जागोन। दा दिनैनि सानसेनि गेजेरावनो बे गेमखौ फोजोबनानै जोङो मोनसे जोंनि स्पर्ट्स अर्गेनाइजार सासे जोंनि ओनसोलनिफ्राय जिउ गोमालांबाय। बिथाङा प्राय 5 बोसोरसो सिगाङाव जिउ गोमालांदों। स्पर्ट्सनि जिकुनु खामानियावनो बिथाङा नांथाबनानै थायोमोन आरो जथेस्थ'खिनि बिथांनि दैदेननायाव जथेस्थ'खिनि जोङो स्पर्ट्सनि बेलायाव जथेस्थ' इभेन्ट्सआव प्लेयार सृष्टि खालामनो हादों आरो जायफोर प्लेयारा दिनै जथेस्थ'खिनि माने गावनि रोंगौथिखौ देखायनानै साकरि बाख्रि मोननायबो जथेस्थ'खिनि उदाहरन दङ। दा बिथांनिखौ गोसोखांनायजों लोगोसे जोङो जाहाथे आरो बिदि स्पर्ट्स अर्गेनाइजार जोङो सृष्टि खालामनो हायो, प्लेयार सृष्टि खालामबावनो हायो, बे उद्देश्यजों बे गेम होनाया थारैनो खहाब गोनां जादों आरो बेखायनो जोबोद दैदेनगिरि खुंग्रा बिथांमोनखौ आं साबायखर होयो।